गोदै रस गोनांखौ मोनजागोन माखौबासो होनबाय नामालाय नोंना आलदा जाखायो Guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। स' जों दा थांगासिनो भैरबकुन्द'आव माखासे इउटुबारफ्रा पार्टि जानो लेंहरदों आरोना। स' सोर सोर इउटुबारखौ लोगो मोनगोन आरो नोंथांमोननि गेजेराव सोरखौ आं देखायनो हागोन थ' भिडिअखौ इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो। आरो आंजों दङ जोंहा जितेन फंबाय, नै ओरै बिथांनाबो इउटुब चेनेल दङ, जितेन नार्जारि होनना बुङो। सार्च खालामना नायबानो नोंथांमोना मोनगोन जितेन नार्जारि इउटुब चेनेल। स' गाइस जों होनबा आवगायदिनि भैरबकुन्द'नि दालां फारसे। स' फाइनेलि लोगो मोनबाय नै जोंना पियार जासुला ब्रादारखौ आरोना एकदम सायावथ' साहा नांलायगौ गरम गरम जय हो जय हो जय हो हेपि निउ इयार मोजाङै सोलिलांथों मोजाङै सोलिनो आरो गोलाव जेदाले मा आयौ फाय गोलाव एकदम रागा जोंबा गुसुं खामगोन जों एला नैबे जोंना गोलाव जेदानो जाय जाय मोजाङैनो आरो बोसोरसे थांबावदोंसै जाय जाया गोसथोनाय गैया बेयाव फै बेयाव मोनो मटुनिया जाहैबाय सिख्लाफोर गैयाबानो पिकनिकानो जाया बिनि आं थांफिनसैसो जेराव सिख्लाफोर थायो बेयाव मुटु एकदम गरम जायो आरो माने बुस्थुआ दा जोङो थांगासिनो एकदम साफा नायना नोंथांमोननि गेजेराव एकदम खोन्थागोन आरो एकदम साफाखौसो खोन्थागोन जोङो धामाका जानो थांगासिनो एकदम स्किप खालामना लायोबा एकदम बेग्रा जाम्बा जाखाबाय बे नायलांबाय था स्किप खालामनाङा खिन्थु स्किप खालामबा खिन्थु नोंनिसो भुल जोंनि भुल गैया जानला मानला बेबायदि बेलेगाव थांबाय थानाङा एकदम नायबाय था नायबाय था थाबाय था एकदम मटुआनो खारनाय गिदों ओइ मटु ओरै एकदम जोंना पियार जासुलाजों मटु दे एकदम आगोल नायनाया ओरै संनाया एकदमबारे बेदर गोथाव संलागासिनो आरो जासुला भाई नोंसोरखौ माथो हिनजाव मोननो रोङा होननानै मानो बुखिबाय थायोब्रा मानसिफोरालाय मोननो रोङा जोंसो लायाखै हेबलायनाय फैबाय बाय हाजार लानो हायो नामा औ माथो खिन्थु आदैयाव जोनाय ना खिन्थु बिराद जोबोर फैदोंब्लाबो खामानि गैया जोंनिया माबा आरो मोनसे फोरोंलै मा जोंथ' दा लागोनानै एकदमबारे बिराद भुलसो मावदों भुल मावबायब्रा मानो होनबा दा गोदाना एकदम दासो बुजिगासिनो जोंनाव मेरला दङ खिन्थु सासे सानै गथ' गोनांफ्रासो फैयो जोंनियाव मोजां माला फैया जोंनियाव मोजां माला फैनो नागिरा मिथिबाय लोगोफोर बे उजिगासेयाव खाफालानो बोरैबालाय जोंनिया मिथिबाय जागोन सानसे समाव जागोन आरोना जों लोगोसे समजों लोगोसे जायाखै समजों लोगोसे बोरायदोंसो बोसोरसे थांबावबायना मोना बाला जात्रा जायगायाव थैसो मोनगोन गयजर फल मिथालायनो आरो माने गोदैखौसो नोंसोर मोनसिगोन आरो मोनगोन आरो फैना मोनफैलायबाय जोंना एकदमबारे अमा खोमा हांग्रा लानोसै ने नै लाखाबाय अमा हांनाय एकदम अमा खोमा हांनायसो लाबोबाय एकदम जाहैनोसै ओरै नाय एकदमबारे बयलार ओइ एटु एटा किमान 150 एटु ए मोनसे हालदों गैया माने 150 टाका आरो ओरै हांगासिनो नेपालिबाबो एकदमबारे बर' पाकुइटार आरो रोङो आरो जोंना ने थ' लोगो मोनगासिनो डाइरेक्ट पिकनिक स्पटआव नै जोंना जासुलाया माबा बेदर हांना फानग्रासो जाबाय आरोना ओइ मालानिफ्राय बिदि जाखो अबस्थाया सोरबा जानो लुगैदों नामा मुतुआ जाहैबाय मुतुआ जेराव सिख्लाफोर थायो बेयाव थायो आं जेराव थायो बेदर थायो जोंजों खिन्थु सिख्लाफोरजों बारा लेनदेन गैया आरोना एकदम नायफिनथारा जोङो सिख्लाफोरखौबा हले एकदम 100 मिटारसो गोजानाव डिस्टेन्सआव थाखायो जोङो सिख्लाफोर होनना बुंबा एकदम मुतुआ गरम आरो नोंसोर नायबाय था मुतुखौ एकदम सिख्लाफोरजोंल' नुगोन आरो मुतुखौ
जाने थेंक इउ जासुला फंबाय नोंसिनि भैरबकुन्द फैनानै नोगोद गोजोननाय मोनबाय माबायदि गोजोनखो एकदम थान्दा गुसु एकदमबारे बरफ बायदि मोनबाय आरो सिंहालागै बिराद गाज्रि सुहाबखाबाय एकदमबारे गोजोननाय मोनबाय आरो ना थान्दा इन्जिना पुरा डाउन जाखाबाय बिथाङाल' गोजोनाखै नोंथांमोनाबो जुदि बे भैरबकुन्दआवहाय फैयोब्ला ओरैबायदि गोजोनगोन मायबा मोनसेबाबो गोजोननाय मोनगोन दा नंगौना नङा नंगौ फैथार भैरबकुन्द बायदि मोजां जायगा गैयालै बड'लेण्डआव मिथिबाय नंमारगौ प्लेसआनो एकदम आलादा ओइ जोंना गोलाव जेट ब्रादार ओरैबायदि बार गुसु नांबाय दे बोसोरसे जाखायो ओइ लागाव देन्जार गरमखा हिटखा आरोना लोगोफोर ओरैबायदि बार गुसु नांबाय ओरैबायदि इन्जय खालामबाय दा बुंसै गोसथोनायल'सो गैया अननाय दंना अननाय दं मोनगोन मानो मोना जानो लोगोफोर आंथ' हिनजाव मोनाखैथ' आं मोनसे बाथ्रा बुंसै खोनासं मोजां खोनासं स्किप खालामनाङा भिडिअखौ स्किप खालामबा खिन्थु जारला जागोन नंगौ बाथ्राया सैथो नंगौ हिनजाव लायालाफानो जों बोरै दङ मानो दं बेखौहाय रिजनखौहाय आं दिनै खोन्थानोसै खोनासं मोजां खोनासं गोरलै फैगासिनो दं मिथिबाय खिन्थु दायो हाजार गोरलै होननानै जोङो थादोंमोन खिन्थु गथ' सासे सानै गोनां बिमायासो फैयो बोरै जानो गथ' सासे गोनां सानै गोनां माने बाथाबो थायदों आरो दानि जुगाव गथ' सासे सानै गोनां बिमा बिफाखौ बिहाव बिखुनजोआ माब्लाबाबो दम होनो हाला हाया फंसेबो बाथ्रा बुंनो हाला एकदम कारेक्ट हौवाखौ गावनि सिङाव लानानैसो भिडिअ बनायो दानि जुगनिया नंगौ कारेक्ट एन्सार आंखौ गाज्रि मोना आरो जोंना पियार जासुला फंबाया जि बुङो बेखौ कारेक्टखौनो बुङो खिन्थु हसा खोथा बुङो मिसा बाथ्रा जिबनाव बुङा खिन्थु नै आरो जोंना फंबाया ओरैबायदि माने सासेल' फिसाजो गोनांखौसो गोसोथोगोननो आरो माने बिखुनजोआ ओरैबायदि अननाय माने अननाया खिन्थु मोजां अननाय दै गाज्रि अननायखौ नङा खिन्थु नङा सानै गोनांखौ लाया सानै गोनांखौ लायानो माने सासेल' फिसाजो गोनां माने आलासि जानो थांबा अमा खर' लाबोग्रा नाफोरखौ मोदोमखौ बासिना होग्रा अमा हाराखौ गारना मोदोमखौ बासिना होग्रा ओरैबायदि बिखुनजोखौसो माने नागिरो आरोखि नंगौ मोजां बुस्थु मोनजागोन जायनियाव फिसाजो सासेल' दं बेखौसो हाबा खालामगोन गोदै रस गोनांखौ मोनजागोन माखौबासो होनबाय नामालाय नोंना आलादा जाखायो गाइसमोन भैरबकुन्दआव जोंहा बिदाया फैदोंमोन फैनानै बिथाङा ओरैबायदि मोजां बुंदों माने बड'लेण्डआवनो बेबायदि जायगा गैया होननानै बुंदों आरो नंमारगौ ओरैबायदि मोजां जायगा लोंनाय जानाय हासुनाय गासिबो सुबिदा दङ आरो बिदिनो जायगायाथ' हल बलखा नालाय मालायनि बायदि ओरै साखोन सिखोन जेनेबा लेथ्रा खालामनो मोना जायगाखौ ना ओरैबायदि सेफटि बहुत सेफटि नों दायो बेयावहाय माबा मोनसे ग्रामार बुं बेयावहाय लोगो आक्रमन नंगौ एकदम खिन्थु जोंनि आमोलावहाय गिनांगौ गैया जों इन्जय खालामनो भैरबकुन्दआवहाय नोंथांखौ गोसो बायदि बेरायगोन माबायदि मानसि नांगौ नोंलाय एकदम ए टु जेड बे मा होनो सरकारि लेन्ड फरेस्ट लेन्ड जायगानि थाखाय जोंनियाव मोनसे केपासिटिबो दङ आरो बेराफारसे आरो पुलिसनि फारसे लामानि सेफटिखौहाय जोङो सेफटि खालामनानै होनो थाखाय जोंबो राजि जोंखौ पुलिसफ्रा जोंखौ ओरैबायदि अनो बोरैबा जागोन जोंना मुथुआ खोनासंगासिनो दै माबायदि रायलायदों होननानै बेयाव कमेडियाव थाया मुथुआ खालि सिख्लाफोरनिल' थायो मानसियानो एकदम सिख्ला गरम गरम गावसोरो फिसा दोनना हादों बिदालाय जाखानांगोन गरम नङाबानो जाया दानि जुगाव
मिसाखौ मा बुङो औ बिथाङा हिनजावखौ गारबोनानै औ गोरलै सिख्लाजों मोसाबाय माय गड रिल्सआव नुगोन नोंथांमोना नुगोन नायनोबा पियार जासुला मटु आरो आंनि फेसबुक माबायाव नुगोन आरो नुगोन नुथारगोन नोंथांमोना जेब्लानिखि नोंथांमोना भिडिअखौ नायगोन अब्ला बिनि इन्टारेस्टखौ नोंथांमोना मोनगोन आं मोना मोनगोन नंगौ नङा हिनजाव हरबाय हरदो जेबो नङा दे होमबा लोगोफोर औ दे गोजोननाय मोनबाय जोंहा जेनेबा ब्रादारखौहाय लोगो मोननानै आरो बहुद गोजोननायबो मोनबाय खारन मानि थाखाय होनोब्ला बियो आंनि थाखाय फार्स्ट टाइम लोगो मोननाय फार्स्ट टाइम लोगो मोननाय आरो बिथाङा ओरैबायदि भिडिअ खालामो माबायदि भिडिअ खालामो आं बेखौ डन्ट केयार खिन्थु अब्लाबो भिडिअखौ नायो मोजां मोनो लोगोसो बर' मानसि बेनिखायनो आङो सापर्ट खालामो बर' मानसिखौ मोजां जा गाज्रि जा बर'खौ बर' सापर्ट खालामलायनांगौ नंगौना नङा गासिबो सापर्ट खालामलायनांगौ आं बेखौनो बुंनो सानो जाहा फार्स्ट टाइम लोगो मोननाय इन्जय खालामबाय जोबोद गोजोननाय खालामबाय भैरबखुन्दआवहाय एकदम बरिया दा नोंथांमोनाबो माबायदि मोनदों कमेन्ट खालाम कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम बाय बाय भिडिअखौ बिसिमावनो दोनथ'नाय जासिगोन बाय जय भैरबकुन्दनि जय